खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजो सोरखारा आयेन बेरेखा फालांगि खालामनायनि हेंथायै गोख्रों राहा लानायजों लोगोसे जाख्ल'नायनि हेंथायैबो गोख्रों खामानि मावनो आखायाव लानायखौ नुनो मोन्दों। आसामनि गुबुन गुबुन बिफान जेरै पेन्सननि खामानिनि थाखाय मावख'आव रां लानाय, DTO अफिसाव ड्राइभिं लाइसेन्स बानायनो थाखाय रां लानाय, आबाद बिफानाव रां लानाय, बेनि अनगायैबो आसामनि जायखिजाया बिफानावनो जाख्ल'नाय जादोंब्ला बेनि हेंथा नोंथाङा आसाम पुलिसनो खौरांखौ हरनो हागोन। रायजोआव जाख्ल'नायखौ फोजोबनो थाखाय सोरखारजों लोगोसे रायजो राजाफोराबो बेनि सायाव सांग्रां जानो नांगोन। बेनिखायनो आसाम सोरखारनि बबेबा बिफानाव जायखिजाया खामानिखौ लानानै जाख्ल'नाय जादोंब्ला बेनि हेंथा खौरां हरनो थाखाय आसामनि ADGP जिपि सिं बिथाङा माखासे हेल्पलाइन नाम्बार फोसावनानै होदों। हेल्पलाइन नाम्बारा 036-124-62295 खेबसे बुंबावनि 036-124-62295 आरो 1800-3453-767 आरो खेबसे होनबावनि 1800-3453-767 नङाब्ला WhatsAppनि गेजेरजोंबो खौरां दैथायहरनो हागोन। नाम्बारा 6026901243 बेफोरनि अनगायैबो टुइटारनि गेजेरजोंबो फोरमायहरनो हागोन नङाब्ला adgpvac@assampolice.gov.in आवबो इमेल खालामहरनो हागोन। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनानै होआब्ला सोरखारानो बिटिआर गोरोबथाखौ सिफायदों होननानै साननानै लानाय जागोन। बे खोथाखौ बुंथिदों दुलाराय बिटिआरनि प्रभिन्सियेलाइजेसननि हाइ स्कुल फोरोंगिरि आफादा। बिथांमोनहा मैया बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांखौ लोगो हमनो थाखाय फैदोंमोन। नाथाय प्रमद बर' बिथांखौ लोगो हमनो मोनिलाय माखासे सोंथिफोरखौ खौरांगिरिनि गेजेरजोंनो प्रमद बर' बिथांनाव सोंथि खालामदों आरो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफायाव थानाय बायदि बिटिआरनि फेन्सार जानानै थाबोनाय फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामैनि थाखाय खुद्रिखांदों। बिथांमोनहा सोंथि खालामदों दि आयेन आफादाव जाबाय थानाय रांबावजा जथुम्मायाव 6.3 दफाखौ मावफुंनो थाखाय खेबसेबो मानो बुंथियाखै। मानो 6.3 दफा मावफुंजानायाव एसेबां उन जाखो होननानै सोंथि खालामनायजों लोगोसे बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ मावफुंनांगौआ मोनसे समनि सिमा दंमोन नाथाय बियो बारलांबाय होननानैबो फोरमायथिबावो। लोगोसे बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि बिटिआरनि मोनब्रै जिल्लाफोराव LPनिफ्राय HS आरो कलेजसिमाव भेन्सार फरायसालिफोराव 7,000 फोरोंगिरिफोर दङ। बेनि 70% फोरोंगिरिफोरानो फैगौ 2-3 बोसोरावनो रिटायार जासिगोन। 20-25 बोसोरनिफ्रायनो भेन्सार फरायसालिनि फोरोंगिरि महरै साख्रि मावबोनाय फोरोंगिरिफोरनि जोबथा समखौ अन्नानै सोरखारि खालामनानै होनो थाखाय आरो फोरोंगिरिफोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होनो थाखाय बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांनिसिम खावलायहरदों बिथांमोनहा। फोरमायथिबावनाय बायदिब्ला CFनि मोननो गोनां रांखौ क'क्राझार आरो चिरां जिल्लानि फोरोंगिरिफ्रा मोननो हाबाय नाथाय दासिम बाक्सा आरो उदालगुरिनि फोरोंगिरिफ्रा मोननो हायाखै। बेनि अनगायैबो आसाम सोरखारा अनलाइन फोरोंथाय होनो थाखाय फरायसाफोरनो मबाइल राननायाव जाहाथे भेन्सार स्कुलनि फरायसाफोरा सरकारनिफ्राय मबाइल मोननायनिफ्राय गोजानाव थाया। मानोना फरायसालिया भेन्सार जानो हागौ नाथाय फरायसाफोरा भेन्सार जानो हाया। बेनि अनगायैबो भेन्सार स्कुलनि फरायसाफ्रा जुदि सोरखारनिफ्राय होनाय मबाइलखौ मोननायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जायोब्ला बिथांमोनहा भेन्सार स्कुलाव मुं थिसननाय नङा आरो बेजों फरायसालिया बन्द जागोन। जाहाथे बेबायदि जाया बेनि थाखायबो खावलायहरदों बिथांमोनहा आरो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनानै होआब्ला सरखारानो बिटिआर गोरोबथाखौ सिफायदों होननानै साननानै लानाय जागोन आरो बिनि हेंथायै गोख्रोङै सोमावसारनाय जागोन होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा। खोमसि फोथायनायखौ लानानै आसामनि चराइदेव जिल्लायाव 4 बोसोरनि उन्दै गथ'साखौ बोरलि होदों। रिपर्टनि बायदिब्ला आन्टा मुन्डा 54 बोसोर बैसोनि जाय साफ्राइ टि एस्टेटनि मावथि बिथाङा खोमसि फोथायनायखौ लानानै गावनि 7 फिसाफोरनि मादाव दुइसिन फिसाजो 4 बोसोरनिखौ उन्दुफुबाय थानाय समावनो स्रोदै लांनानै बोरलि हैदों। उनाव उन्दै गथ'सानि देरसिन बिबौआ बिनानाव गोमानानै थानाय जाथायखौ साफ्राइ पुलिस थानायाव खौरां हरदों। बेनि उनाव पुलिसनि सिग्रोमनायाव सिंला दैसानि खाथियाव उन्दै गथ'सानि गोथै देहाखौ बोखांनो हादों। लोगोसे गोजा सि, हाथफ्ला आरो फुजायाव गोनां जानाय बायदि बायदि मुवा बेसादफोरखौ हमनो हादों। उन्दै गथ'सानि गोथै देहाखौ दा पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जाबाय। चराइदेवनि SP सुधाकर सिंह बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला
बे जाथायनि गुबै दायनिगिरिया उन्दै गथ'सानिनो बिफा अनन्त मुन्डा। ओनसोलनि सासे तान्त्रिक मुङा बगाधार मुन्डा आरो मदद होग्रा राजु मुन्डा। दा साथामखौबो पुलिसा हमबाय। एसपि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला खोमसि फोथायनाया बांसिनै आदिबासि समाजाव जायो आरो खोमसि फोथायनायखौ लानानै बिथांमोननि गेजेराव गोबां बेफोरबायदि जाथाया जाबाय थायो आरो बेफोर सोलोंथाइ गैयैनि थाखायनो जानो मोनो होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। आसामनि बक्सार लाभलिना बरग'हाइ बिथाङा मैया आसामाव आगान होफैबाय। आसामजों लोगोसे भारतनि मुं लाखिनो हानाय लाभलिना बरग'हाइ बिथांखौ मैया एयारपर्टनिफ्रायनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो मन्त्रि बिथांमोनहा गाजा गोमजायै बरायदों। बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बक्सार लाभलिना बरग'हाइ बिथाङा सनानि मेडेल लाबोनो हायैखौ लानानै निमाहा बिदों, नाथाय हादरनि थाखाय मेडेल लाबोनो हानायाव गोजोन दङ होननानैबो फोरमायथिदों आरो फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां पेरिस अलिम्पिक्सआव हादरनि थाखाय सनानि मेडेल लाबोनो खोथा होयो बिथाङा। लोगोसे बिथाङा लाइमोनफोरखौ गेलेनाय फारसे सांग्रां जानो थाखायबो खावलायो। बिथाङा बुंथिदों दि फरायनायाल' मोनसे केरियार नङा, गेलेनायनि गेजेरजोंबो गोबां केरियार बानायनो हायो होननानै। मख'नो गोनांदि बक्सार लाभलिना बरग'हाइ बिथांनो आसाम सोरखारा आसाम पुलिसनि DSP बिबान होबाय। लोगोसे 1 कौटि रांनि चेक। 2024 मायथाइयाव पेरिस अलिम्पिक्स जाजासिम दान मोनफ्रोमबो 1 लाख रांनि स्कलारशिप, जाहाथे मोजाङै जानो लोंनो हानानै थागथियारि जानो हायो। बेफोरनि अनगायैबो लाभलिना बरग'हाइनि जोनोम जायगा गलाघाट जिल्लानि सरफोथाराव लाभलिना बरग'हाइनि मुङाव स्पर्ट्स कमप्लेक्स गायसनगोन, जेराव बक्सिं एकाडेमिबो थागोन आरो गुवाहाटीनि दोंसे लामाखौ लाभलिनानि मुङाव दोननाय जागोन। बिथां लाभलिना बरग'हाइनो बान्था होनायनि अनगायैबो बिथांनि 4 कच प्रशान्त दास, पदुम बर', सन्ध्या गुरुं आरो राफेल गामा वास्का बिथांमोननोबो साफायाव 10 लाख रांनि बान्था होगोन। गुबुन फारसेथिं आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरा बिथांनि दैदेननायाव लाभलिना बरग'हाइ बिथांखौ लोगो हमनानै बिथांनो कंग्रेचुलेसन्स बावनायजों लोगोसे आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनिफ्राय 3 लाख रांनि चेक गथायदों। आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलआ नटिस फोसावदों। हायार सेकेन्डारि एबा जौसिन फरायसालियाव HS फार्स्ट इयारनि फरायसाफोरा अनलाइननि गेजेरजों मुं थिसन्नो थाखाय फैगौ 16 आगस्तनिफ्राय एप्लाइ खालामनो हासिगोन आरो बेनि जोबथा अक्ट'आ 31 आगस्तसिम। फरायसाफोरनि मेरिट लिस्टखौ 5 सेप्तेम्बरनि गेजेरावनो फोसावनानै होनाय जागोन। फरायसाफोरा गाव फरायनो गोसो जानाय मोनबा फरायसालि, फरायसालिमा एबा जौसिन फरायसालिफोरनि मुंखौ सायख'नो हागोन। बेनि उनाव फरायसानि मार्कसखौ नायनानै फरायसाया बबे फरायसालि, फरायसालिमायाव मुं थिसन्नो थाखाय सायख'जादों बेखौ फोसावनानै होगोन। मख'नो गोनांदि सोरखारि आरो सोरखारि नङै गासैबो फरायसालि, फरायसालिमा एबा जौसिन फरायसालिफोरनि गासैबो डिटेल्सखौ होनानै दर्पण पर्टेलाव प्रफाइल क्रिएट खालामनो थाखाय आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनोज पेगु बिथाङा खावलायदोंमोन। फरायसालि फरायसालिमाफोरा darpan.ahsec.online.in नङाब्ला ahsec.assam.gov.in आव प्रफाइल क्रिएट खालामहैनो हागोन। प्रफाइल क्रिएट खालामनायनि जोबथा अक्ट'खौ दिनै मोनाबिलि 4 रिंगासिम बारायनानै होबावबाय। बे खौरांखौ HS फार्स्ट इयाराव एडमिशन लानो गोनां फरायसाफोरनि गेजेराव गोसारहो, जाहाथे रावबो फरायसाफोरानो एडमिशन मोननायनिफ्राय थालांनो गोनां जाया। गोजौ फरायसालि आरो हायार सेकेन्डारि फरायसालिनि टेट आनजाद उथ्रिसार जानो हानाय ग्रेजुवेट फोरोंगिरिफोरनो बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा मैया क'क्राझार आरो चिरां जिल्लानि गासै सा 240 बिजाथिफोरनो थिसनलाइखौ राननानै होबाय। बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांजों लोगोसे अरुप कुमार दे, डक्टर नीलद सरगियारि, उखिल मुसाहारि, रन्जित बसुमतारी आरो बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि सेक्रेटारि अमर ज्योति बर्मनजों लोगोसे डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्म बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि रायजोआव गोबां फोरोंगिरिनि जेंना दंमोन, नाथाय सोरखारा दा बेखौ लासैनो सुस्रांनो लागासिनो दङ। लोगोसे बिथांमोननो रोंगौथि गोनां फोरोंगिरि नांगौ आरो सोलोंथाइ बिफानाव जाख्ल'नाय गैयै नांगौ। फोरमायथिबावनाय बायदिब्ला सिगांनि समाव फोरोंगिरिफोरनो थिसनलाइ होनाय आरो फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायाव गोबां जाख्ल'नाय जायोमोन, नाथाय थांनाय 5 बोसोरनिफ्राय सर्बानन्द सन'वाल आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि दैदेननायाव रायजोआव सोलोंथाइ बिफानाव जाख्ल'नाया फ्राय गैया जादों। बेनि अनगायैबो प्रमद बर' बिथाङा फोरमायथिबावदों दि बिटिआरआव गुबुन गुबुन बिफानाव लांदां जानानै थानाय पस्टनि फारिलाइखौ लानाय जाखाबाय आरो बेफोर बिफानाव फैगौ दान मोनथामनि गेजेरावनो थिसनथाइखौ होनाय जागोन आरो बिटिआरआव गोदान पस्ट क्रिएट खालामनाय जागोन।
बेनि थाखाय आसाम सरकारनिफ्राय फाइनान्सियेल क्लियारेन्स लानो गोनां जागोन होननानैबो फोरमायथिबावो। मख'नो गोनांदि बिटिआरआव गासै 1420 लांदां फोरोंगिरि पस्ट दंमोन। बेनि मादाव बे सानथामनि गेजेराव सा 851 नो एपइन्टमेन्ट गथायगोन। बेनि मादाव मैया क'क्राझार आरो चिरांनि गासै सा 240 नो एपइन्टमेन्ट होनाय जाबाय। दिनै बाक्सा आरो गाबोन उदालगुरि जिल्लानि टेट पास जानाय ग्रेजुवेट फोरोंगिरिफोरनो थिसनलाइखौ गथायगोन। कभिड-19 भेक्सिन थुवालासे सार्टिफिकेट होनो नाजानाय जाथाया सोराङाव फैदों। महामारी कर'ना भाइरासनि थासारिखौ होबथानो थाखाय भारत सरकारजों लोगोसे आसाम सरकाराबो रायजोआव बेसेन नाङै भेक्सिन होनाय हाबाफारिखौ मावदों। बे समावनो गसाइगाव महकुमानि सिङाव कर'ना भेक्सिन थुनायखौ लानानै फालांगि खालामनो नाजानाय जाथाया सोराङाव फैदों आरो बे खामानिखौ मावदों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय भावरागुरि गामिनि थागिबि बाहारुल इस्लाम, जाय आसाम सोनाब बंग सिमायाव थानाय श्रीरामपुर गेटआव कभिड-19 टेस्टिं सेन्टाराव डाटा एन्ट्रि अपारेटर महरै खामानि मावो। जाथाय जानाय सानखालि माथियाफारा गेजेर फरायसालियाव भेक्सिन थुनाय हाबाफारि जादोंमोन। बेयावनो डाटा एन्ट्रि अपारेटरनि खामानि मावग्रा बाहारुल इस्लामा खालिदा मथिना मुंनि सासे हिन्जावसानो भेक्सिन थुनायनि सार्टिफिकेट बानायनानै हरनो थाखाय गावसोरनि हान्जाखौ बिथोन होदोंमोन। सार्टिफिकेट बानायग्राया सिगांग्रो हिन्जावसाखौ लानानै भेक्सिन थुफैजाग्रोनो बिथोन होदोंमोन। नाथाय बाहारुल इस्लामा खनले थगायबाय थादोंमोन दि हिन्जावसाया लाइनाव थाखाबाय बायदि बायदि। उनाव ओनसोलनि सुबुंफोरा हमनो हादोंमोन मानोना हिन्जावसाया कभिड-19 भेक्सिन थुजाग्रा बे सेन्टारावनो गैयामोन। ओनसोलनि रायजो राजाफोर आरो स्टाफफोरजों बाहारुल इस्लामा बायदि सोंथि खालामजानायनि उनाव बाहारुल इस्लामा उनाव खारखुमालांदों। बे जाथायखौ लानानै मिरुआव दसेनि थाखाय थासारिया दुंहाव जादों आरो गोबांनि गोसोआव सोंथि जादों दि कभिड-19 भेक्सिन लायालासे सार्टिफिकेट होनाय खामानिखौ दुथां बाहारुल इस्लामा माब्लानिफ्राय मावबोदों आरो बेबायदि आयेन बेरेखा खामानिया बबे जायगायाव जागासिनो दङ होननानै। रिपर्टनि बायदिब्ला दुथां बाहारुल इस्लामखौ दा भेक्सिन सार्भिलियेन्स ग्रुपनिफ्राय बोख्लायनाय जाबाय। लाहौरिजान ओनसोलनि पार्किंआव मोन 500 कार्टुनाव थानाय आयेन बेरेखा जौ हमनो हादों। मोनसे सुलुंनि सायाव बिथा खालामनानै बकाजानाव खटखटी पुलिसआ गोख्रोङै सिग्रोमनाय हाबाफारिखौ मावदोंमोन। बेयावनो सिमेन्ट लांनाय गंसे ट्राकनि सिङाव दोनखुमानाय मोन 500 कार्टुनाव थानाय जौखौ हमनो हादों। खटखटी पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला ट्राकनि मोखाङाव सिमेन्टजों आबुंमोन। उनाव मोननै खोलोबनि सिमेन्टखौ बोखारनायनि उनावसो दोनखुमानाय आयेन बेरेखा जौखौ हमनो हादों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला जौआ मेघालयआव बानायनायमोन आरो बे आयेन बेरेखा जौखौ गुवाहाटीनि जागिरडनिफ्राय मणिपुर फारसे लांनो नाजादोंमोन। बे दायाव ट्राकनि ड्राइभार राजेश सिन्हाखौ पुलिसआ हमदों आरो ट्राक बिगोमाया नागालेन्डनि रबिन सिन्हा होननानै मिथिहोदों। खटखटी पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला हमनो मोननाय आयेन बेरेखा जौआ 12 लाखनिबो बांसिन जागौमोन। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।